खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 26 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 26 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि थाखायबो जोंहा माखासे आपडेट ओंखारना फैदों दा आपडेटआ बेनो जाहैबाय नैबे अरुणोदय स्किमनिया नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनिया गोबांनो नामा दानजानो हासिगौ माखासे जाहोननि थाखाय दा बेनिखायनो नामा जुदि नोंनिया दानजायोबा नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो मा जाहोनाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनिफ्राय नामा दानजानो हागौ आं बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो नैबे रेशन कार्डनि थाखायबो आपडेट ओंखारना फैदों दा रेशन कार्डनि आपडेटआबो बेबायदिनो नोंथांमोना गोबांनो माने रेशन कार्डनि जोहै जुदि रेशन कार्डआ नोंथांमोना दानजायोबा दालि सिनि संख्रि जानाय थावल' नङा नोंथांमोना माइरंखौबो मोननो हायै जागोन दा बेनिखायनो मा जाहोनाव नोंथांमोना रेशन कार्डखौ दानजानो हागौ बादि नोंथांमोननि आं बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बेखौबो सोंहरगासिनो दङ नैबे SBM टयलेटनि बागै दा बिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन 1250 थाखा फैसा नोंथांमोना मोननो हायो नालाय टयलेट बानायनो थाखाय दा बे 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बिनि बागै गोबां नोंथांमोना सोंहरबाय थादों आरो गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो नोंथांमोना सोंहरगासिनो दङ दा बिनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों माखासे आपडेटखौ आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों नैबे संग्रा गेसा दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों उजाला स्किमनि जे नोंथांमोना गेसखौ मोननो हायो नालाय दा गोबां नोंथांमोना माने साबसिडिनि फैसाखौ मोनाखै बायदिसिना होननानै गोबांनो नोंथांमोना आंनिसिम खोन्थाहरदों दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नैबे PM उजाला स्किमनि जे जायफोर नोंथांमोना LPG गेसखौ फ्रियाव मोननो हानाय सिगाङाव दा नोंथांमोना साबसिडिखौ मोननो हायो जेब्ला नोङो गेसखौ सोयो अब्ला 370 थाखा बेबायदि नोंथांमोना फैसा मोननो हायो सोरबा बारा खम बेबायदि जायो दा जेखियानो जायामानो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै बायदि होनना नोंथांमोना आंनिसिम खोन्थाहरदों दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरगोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनि आपडेटखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय दा नोंथांमोना गोबांनो बुंहरगासिनो दङ जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ माथो जोङो 3000 मोनगोन होननानैसो खोनागासिनो दंबो होननानै नोंथांमोना गोबांनो बुंहरदों नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौनो माने सिगांनिफ्रायबो बुंहरबाय थादों सरकारथ' नोंथांमोननिसिम रादाय होदों अरुणोदय स्किमनि जे माने 3000 फैसाखौ माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा आसामाव जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा 3000 नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि जे फैसाखौ होगोन होननानैथ' रादायखौ होदों नाथायबा फेस मेनारावसो बिथांमोना 3000खौ खालामलांगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखादोंमोन दा बेवहाय गोबांनो माने बेखौ कमेन्ट खालामदों आरो जेनेबा नोंथांमोना सिदायैनो डाइरेक्ट माने 3000 फैसाखौ आगस्टनिफ्रायनो मोननो हागोन बेबायदि नोंथांमोना गोबांनो साननानै दङ आरो जुदि 3000 मोनमारोबाथ' आगस्ट मासाव जेनेबा आसाम सरकारा सोमारोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा बियो जोबोद आसाया खम आं नोंथांमोननिसिम बेखौ गिबियावनो बुंहरग्रोनाय जाग्रोखाबाय दा आङो दानिया आपडेटखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे अरुणोदय स्किमनि जोहै गोबांनो नोंथांमोननिया नामा दानजागोन मानो होनोबा गोबांनिखौनो दायो भेरिफिकेसन खालामफिननाय जादों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों अफिसियेल लेभेलाव गोबां जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ जेरै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय बेखौबो नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरखाबायानोसै जोंहा लिस्ट ओंखारना फैदों सोर बिथांमोननिया आधार बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै बेखौ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासिबनिसिमबो आसाम सरकारा दैथायहरबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिसिम सोरनि आधार बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौबो भिडिअ बानायनानै दाख्लैनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों दा बेनिखायनो फैसाखौथ' आगस्टआव सोगोन नालाय दा बे आगस्टआव फैसा सोनायनि सिगाङावनो जोंहा दायो अफिसियेल लेभेलाव नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय गोबां खामानि मावनाया जोंहा सोलिगासिनो दं आरो बे सोलिबायानो थागोन बे जोबनानै थांनाय नङा दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबादिया नाम दानजागोन नोंथांमोना मिथिखागौ नैबे अरुणोदय स्किमनि बेनिफिटखौ मुलाम्फाखौ गिबि प्रायरिटियाव माखासे मानसिफ्रा मोननो हायो जेरै हाबा जायालासिनो थानाय बोसोरा 45 बोसोरनि बारा जाबाय बा बिथांमोना एप्लाइ खालामनानै गिबि प्रायरिटिखौ बिथांमोना मोननो हायो अरुणोदय स्किमनि फैसाखौ बिथांमोना माने 100% मोननो हाखायो होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो बिनिफ्राय सेपारेट जानाय
बिनिफ्राय डिभर्स जानाय बेजों लोगोसेनो रान्दि बिथांमोना माने गिबि प्रायरिटिखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसे माखासे बेमार आजार जानाय बायदिसिना डिसेबिलिटि बिथांमोना गोनांफोरा माने गिबि प्रायरिटिखौ मोननो हायो बिथांमोना माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ कम्पालसरि माने मोननो हायो होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा दा बिनिफ्राय जायफोर जेनेरेल मानसिफोर दा नोंथांमोना रेशन कार्डआथ' थानांगोन बेथ' कम्पालसरिखा गासिबनिबो थाखायनो दा बेजों लोगोसेनो नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखसिमल' जानांगोन जुदि न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि बाराबा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया दा बे न'खरनि इनकामखौ बिथांमोना दायो नायगोन दा बेनिखायनो बेवहायबो गोबाङानो अरुणोदय स्किमनि थाखाय दानजागोन नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरफायाव जुदि 2 लाखनि बारा जायोबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै मुलाम्फाखौ मोननो हाया बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जानांगौ दायो दा बेनिखायनो आरो बेल' नङा जाहोना गोबां दङ न'खराव गारि मटर थाबाबो नोंथांमोना मोननो हाया नोंथांमोना बेखौबो मिथिना लाबानो जाबाय आरो साख्रि बाख्रि गोनाङाथ' अरुणोदय स्किमनि फैसाखौ मुलाम्फाखौ मोननो हाखायानोसै न'खराव सोरबा सासे मानसिया जुदि सरकारि साख्रि मावदोंबा दा बिथांमोना माने मोननो हाया आरो सरकारि साख्रिल' नङा माखासे खामानिखौबो बिथांमोना मावदोंबाबो बिथांमोना मोननो हाया जेरै बिजनेस खालामोबा बिनिफ्राय टेक्सफोर होयोबा सरकारनिसिम दा बिथांमोननि न'खराबो माने अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हाया दा बिथांमोनानो जुदि लाबखौ लाबाय थानाय बिथांमोनासो माने नैबे बेनिफिसियेल लिस्टनिफ्राय नामा दानजागोन दा बेखौ नोंथांमोना गिनांगौनि गोनांथि गैया सोरबादिया दानजागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम दायो एसे खोन्थाहरखाबायानोसै बेफोरनो आरो मेजर बाथ्राया दा बिनिफ्राय आधार कार्डजों बेंक एकाउन्टआ लिंक गैयै नोंथांमोना नामाथ' दानजानाय नङा नाथायबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा नोंथांमोना लिंक खालामागौ मानिनो दा बेखौ नोंथांमोना ध्यान होबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय अरुणोदयनिया 3000 मोनो ना 1250 थाखा मोनो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकाराव फैनायनि उनाव सिरि जानानै दंथारो 1250 थाखा फैसाखौनो सोना हरगोन ना बारायगोन दा बेखौ इलेक्सननि समावल' बिथाङा गोबां बुंबाय 3000 खालामगोन बायदि रोखोमनि नोंथांमोननिसिम खोथा होबाय नाथायबा दिनैसिमाव सिरि जानानै दंथ'यो जानो हागौ खोमा नैबे बाजेटखौ खालामखांनायनि उनाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेसेबां सोगोन दा बेखौ बिथाङा एनाउन्समेन्ट खालामनाबो होनो हागौ खोमा दा बेखौ जोङो मिथिना मोननो थाखाय साननैसोखौ जोङो नेबावनो नांसिगोन दा बे जाहैबाय अरुणोदयनिया दा बेनिफ्राय रेशन कार्डआ नोंथांमोननिया सोरबादिनिया दानजागोन दा रेशन कार्डखौ नोंथांमोना सोरबादिया मोननो हायो न'खराव साख्रि बाख्रि गैयै नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनानै रेशन कार्डखौ नोंथांमोना मोननो हायो आरो बेजों लोगोसे माइरंखौ नोंथांमोना दायो रेशन कार्डनि जै माइरंखौ फ्रियाव मोननो हायो दालि सिनि संख्रि जानाय थावखौबो नोंथांमोना मोनफिननो हासिगोन आगस्टनिफ्राय दा साख्रि बाख्रि गोनां नोंथांमोननि नैबे रेशन कार्डआ दानजासिगोन एबा दानजागासिनो दंखायोआनोसै गोबांनियानो बेखौ लासै लासै जोंहा दानलांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे सोरबा दा माने अख्रायैनो सोरबा बानायहोयो अब्लाबो माने दायो दाननाय बेबायदि माने भेरिफिकेसन खालामनानै दाननायखौ जोङो नुनो मोननाय जागासिनो दङ अफिसियेलि खामानि मावनाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो न'खरनि फेमिलिनि इनकामा साख्रि बाख्रि मावाखैबाबो बिजनेस फालांगि मावनानै जेनेबा न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरफायाव 4 लाखनि बारा जायोबा अब्ला नोंथांमोननि न'खराबो नैबे रेशन कार्डखौ नोंथांमोना मोननो हाया रेशन कार्डनि मुलाम्फाखौ नोंथांमोना लानो हाया दा नोंथांमोननि बेबादि न'खराबो जुदि रेशन कार्डखौ नोंथांमोना लादोंबा दा नोंथांमोननि बे रेशन कार्डआबो दानजागोन बेखौ नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय बिनि अनगायैबो गोबां जोंहा बाथ्राफोर लिरनाय दङ अब्लाबो आं नोंथांमोननिसिम माखासे माबाखौ खोन्थाहरखाबायनोसै बिनि सिंनि बाथ्राखौ आं खोन्थाहरला न'खरनि इनकामा जायखिजाया 4 लाखनि बारा जानो मोननाय नङा 4 लाखनि बारा जानाय बिथांमोननिया माने दानजासिगोन साख्रि बाख्रि न'आव गोदानै दायो मोनबायबा बिथांमोना दानजासिगोन मानो होनोबा बोसोरफायाव गोबाङानो सोरबा आर्मि साख्रि सोरबा मायाबा साख्रि बायदि पुलिसनि साख्रि बायदि साख्रि मोनबाय थायो नङा होमबा दा बेनिखायनो साख्रि बाख्रि बिथांमोना मोननाय बिथांमोननि न'खरा माने लासै लासैनो रेशन कार्डआ दानजालांगासिनो दं दा थिग बेबादिनो नोंथांमोननि न'खरावबो जुदि सोरबाफोर साख्रि बाख्रिफोर माबाफोर मोनबायबा दा बिथांमोना माने नोंथांमोननिखौ नैबे रेशन कार्डखौ दानसिगोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेबादि न'खराल'सो नैबे रेशन कार्डनि थाखाय दानजागोन बेखौ नोंथांमोना दायो बयबो मिथिना मोननो हाबाय आरो जोंहा दाथ' KYC होनाया सोलिगासिनो दङ न'खराव साबैसे सोद्रोमाफोर दङ बिथांमोना गासिबो KYCखौ होनांगौ नैबे रेशन कार्डनिखौ सिगाङाव होनाया जायाखैबा दा बिथांमोननि नामा दायो लिस्टआव फैफिनदों जायफोर बिथांमोननिया KYC होनाया जायाखै बिथांमोना दायो होफिननांगासिनो दङ निस्सय नोंथांमोना बिनि बागै खबरखौ दायो मोनखाबाय जानो हागौ जायफोर नोंथांमोननिया जायाखै नैबे KYC होनाया रेशन कार्डनिया
दा बिनिफ्राय SBM टयलेटनि बागै नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादों फैसाखौ माब्ला मोनगोन होननानै जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोनखांनाय दा नोंथांमोनाबो नैबे सेकेन्ड किस्तिनि फैसा हिसाबै 3000 फैसाखौ मोनबावनांगौ दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन बिनि बागै गोबां नोंथांमोनाबो सोंहरगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोना बेनिफिसियारि लिस्टआव सिगाङाव नामा फैजाखानाय दा नोंथांमोनाबो फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौ गोबाङानो सोंहरगासिनो दङ दा आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थाखादोंमोन गोबाङानो माने आंनिसिम इन्स्टाग्रामाव DM खालामना डाइरेक्ट सोंहरो बोरै जाखो माखो होननानै आपडेट हरथाराखै माथाराखै होननानै नाथायबा आङो आपडेटखौथ' हरगासिनो दङ माखासे गोबाङानो भिडिअखौ नायजोबा नालाय दा बेनिखायनो माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बिथांमोना मोनजोबा आरो माने मोजां मिथिना मोनजोबा नोंथांमोना नैबे SBM टयलेटनि फैसाखौथ' मोननो हागोन नाथायबा नोंथांमोननि मबाइलाव SMS थांनायखौ नोंथांमोना नोजोर बोगोना बोआखै नोंथांमोननि मबाइलाव माने एप्लाइ खालामनाय समावथ' नोंथांमोना मबाइल नाम्बार होनो नांदोंमोन नालाय दा बे मबाइल नाम्बाराव नोंथाङा नैबे SBM टयलेटनि जा एप्लाइ खालामदोंमोन नोंनि बे एप्लिकेशना रिजेक्ट जाबाय होननानै बेबादि जोंहा SMS फैदों दा बेखौ नोंथांमोना गावबागावनि मबाइलाव चेक खालामना नाय दा जुदि नोंनि बे मबाइल नाम्बाराव बेबादि फैदोंबा माने नोंनि बे माबाया नामा दानजाबाय नोङो नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथाङा मोननो हानाय नंला नोङो माने रिजेक्ट जाबाय नोंनि बे एप्लिकेशना बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय मानोना गोबाङानो न'खरफोरावनो माने सानै साथाम मानसिफोरनि नामा लिस्टआव फैदोंमोन दा बेखौ नोजोर बोनानै सरकारा माने बिजिरफिननाय जादों अफिसियेलि बिथांमोना नायबिजिरफिननाय जादों दा बे नायबिजिरफिननायाव गोबाङानो माने दानजाबाय न'खराव सानै साथाम एप्लाइ खालामनाय बिथांमोननिया दानजाजोब्बाय सासेफोरनिखौल' माने दोनबाय दायो दा बेखौ नोंथांमोना नायगोना नायाखै दा मबाइलफ्राव नोंथांमोना नायगोना नायाखै SMS फैदों जोंहा बेबादि रिजेक्ट खालामनाय जाबाय नोङो इनएलिजिबल नोङो होननानै बेबादि होननानै बिथांमोना माने SMS हरदों जायफोर नोंथांमोननियाव SMS फैनाय नोंथांमोना निस्सय बेखौ मिथिना मोननो हादों जानो हागौ दा बेनिखायनो गोबांनिया रिजेक्ट जाबाय जायफोर माने मोननांगौ बिथांमोनाथ' मोनगोन न'खराव सासेल' मानसिया मोननाय बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनखादों जानो हागौ दा बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखौ जोङो एसे उनाव मिथिना मोननो हागोन मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम दाख्लैनिफ्रायनो बुंहरगासिनो दङ अफिसियेल लेभेलाव माखासे जोंहा खामानि मावनाया सोलिगासिनो दं होननानै माखासे मिटिं बायदिसिना जागासिनो दं होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दङ आरो सिगाङाव जोङो खोनानो मोननाय जादोंमोन कारापसन बायदिसिना जादों बेलेग स्टेटआव बेखौबो जोङो खोनानो मोननाय जादोंमोन नैबे SBM स्वच्छ भारत मिशन बे स्किमानो दा बिनिखायनो नोंथांमोना आसाखौ लानो हागोन नैबे SBM टयलेटनि फैसाखौ एसे उनावनो मोनगोनखौ दिनैसिमबो नाथायबा डेट बेबादि ओंखारना फैयाखै अब्लाबो नोंथांमोना बेखौ आसाखौ लानो हागोन थाबैनो मोनगोनखौ नैबे SBM टयलेटनि 9000 फैसाखौ नोंथांमोना गिबियावनो मोनग्रोगोन बिनि उनाव नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन आरो जायफोर नोंथांमोना दायो गोदानै अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लायोबा जेब्ला माने अरुणोदय सोलायलांबाय SBM टयलेटनि फैसाखौ सोगोन नोंथांमोननि नामाबो बै समाव बेनिफिसियारि लिस्टआव फैयोबा नोंथांमोनाबो फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो बे समा जोबोद मोनसे मोजां सम नोंथांमोननि थाखाय नैबे सरकारि फायखानानि थाखाय नोंथांमोना गोदानै अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दा नोंथांमोना माबा मोनसे स्किमफोरनि बागै मोजाङै बुजिना मोननो हायासैबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ थाबायबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ दानिया नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे माखासे स्किमफोरनि आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों